गोबां राजखान्थिजों लोब्बा थानाय सुबुंफ्रा अरायबो पलिटिकेलाइज खालामनो नागिरो खिन्थु बर' थुनलाइ आफादा कुनुदिन पलिटिकेल पार्टिफोरजों बेबायदि गादबनो नाजादोंबाबो सोरबा इनफ्लुयेन्स खालामनो नाजादोंबाबो इनफ्लुयेन्स खालामजायाखै। थुनलाइ आफादा थुनलाइ आफाद हिसाबै स्टेन्ड होबोदों आरो आसा खालामदों उन समावबो बिदि स्टेन्ड होगोन। खारन मालाबा समाव बर' बे पलिटिकेलाइज जायोब्ला आफादफ्रा थांना थानो हाया। बेनिखायनो आंहा फोथायनाय दं बर' थुनलाइ आफादा बायदिसिना सोरबा ब्लेम होबाबो गावनि जि इन्डिपेन्डेन्स जिथु नेचार बेखिनिखौ अरायबो फोथांना लाखिगोन आरो बिनि गेजेरजोंनो पार्टिनि बायासनेस लाखिजासे खामानि मावनानै बर' जाथिखौ सिबिलांगोन। दिनै हरिसा ओनसोलनि मानथिगिरियाव उदालगुरि जिल्ला कमिटि बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरारि जि जथुमा बे जथुमा गाजा गोमजायैनो जादों। गोजोननाय मोन्दों जे बर' थुनलाइ आफादा मेंगाजासे बायाजासे बायदिसिना जेंनानि मोगा मोगि जानानैबाबो बर' हारिखौ सिबिनो बर'नि राव आरो थुनलाइखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै नैबेवहाय खुंनाय जिथु जिल्ला कमिटिनि बोसोरारि जथुमा बिनि गेवलां मेलखौ बेखेवनाय बिबानाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बिटिआर ओनसोलनि बर' सुबुंफोरनो आं गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिदों। बेखौ आंनि बेखेवनायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरखौ बेखौनो खावलायदों जे जों बर' जाथि हिसाबै थांनानै थानांगोन आरो जाथि हिसाबै थांना थानानै बर' राव आरो बर' थुनलाइ थांना थानांगोन जौगानांगोन। आरो बिनि थाखाय जि बर' थुनलाइ आफादा दासिमहालागै गार्जेन आफाद हिसाबै खामानि मावदों बिथांमोननि प्रति जों बर' गोरों गोराफ्रा बर' फोरोंगिरिफ्रा बर'नि इन्टेलेक्टसफ्रा मदद हेफाजाब होनांगोन आरो गार्जेन आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफादाबो गावनि दायित्वखौ थिग मथे मावनांगोन बेखौनो खावलायदों। नुबोदों जे थांनाय समफ्राव बिथांमोना बर' थुनलाइ आफादा बे दायित्वखौ मावबोबाय थादों। आं आसा खालामदों उनावबो बिथांमोना एखे मावलांगोन आरो बेखौ जों बर' इन्टेलेक्सुयेल बा बर' गोरों गोराफ्रा बर' थुनलाइ आफादखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जि हायो जाय जेरैहाय मदद हेफाजाब होनांगोन खावलायदों। जों जिहेतु जोंनि हारिमुनि बयनिख्रुइ रोखासिन जातिखौ रोखासिन हिसाबै देखायग्रायानो बर' थुनलाइ आफाद। बे थुनलाइ आफादखौ जों फोथांना लाखिनो हायाबा जों जाथि हिसाबै थांना थानाय गोब्राब दं। बेनिखायनो जों साफ्रोमबो गोरों गोरा बर' सुबुङानो बर' राव आरो बर' थुनलाइखौ जौगाखांहोनो थाखाय फोथांना लाखिनो जों गासिबो नाजानांगोन। राजखान्थिजों लोब्बा थानाय सुबुंफ्रा अरायबो पलिटिकेलाइज खालामनो नागिरो खिन्थु बर' थुनलाइ आफादा कुनुदिन पलिटिकेल पार्टिफोरजों बेबायदि गादबनो नाजादोंबाबो सोरबा इनफ्लुयेन्स खालामनो नाजादोंबाबो इनफ्लुयेन्स खालामजायाखै। थुनलाइ आफादा थुनलाइ आफाद हिसाबै स्टेन्ड होबोदों आरो आसा खालामदों उन समावबो बिदि स्टेन्ड होगोन। खारन मालाबा समाव बर' बे पलिटिकेलाइज जायोब्ला आफादफ्रा थांना थानो हाया। बेनिखायनो आंहा फोथायनाय दं बर' थुनलाइ आफादा बायदिसिना सोरबा ब्लेम होबाबो गावनि जि इन्डिपेन्डेन्स जिथु नेचार बेखिनिखौ अरायबो फोथांना लाखिगोन आरो बिनि गेजेरजोंनो पार्टिनि बायासनेस लाखिजासे खामानि मावनानै बर' जाथिखौ सिबिलांगोन। बेखिनि आंहा फोथायनाय दं।